स्किना साफा जायो दिनै आर'नाइ लानानै ओंखाम जागोन आरो ना आं नै लोगोफोर ओमफ्राय ओंख्रिया जाहैबाय दिनै ना बाथोन ओमफ्राय ना रोसि फुदुंनाय ओमफ्राय माबा सालगम बिटरुट्स आरो गाजर साखनि थैजासोगारो बेखौ जाबाथाय स्किना साफा जायो बिराद इन्टारेस्ट मोनदों आर'नाइ लानानै ओंखाम जाबाय आं दिनै लोगोफोर ना बाथोन साखनि दुन्दियाजों ने बरिया टेस्टि माबा होफादो बेहाय ना रोसि फुदुंनायाव बै बेसर गोमोआ ओंख्रियाव होग्रा जाथिसे बेसर गोमो दंना बेखौ होदो